खाजामाथि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि बर' हारिनि माहारियारि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो हारिनि गांनाय उखैनाय समाजारि जेंना सुस्रांनो थाखाय अरायसम दाहाल थुंग्रिनि महर लाना गसंथाबोनायखौ दिनैनि सानाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लानानै जिल्ला दख'रा आफादफोरखौबो मैखोमै थाद'नाय गैयै खामानि मावबाय थानायखौ सानफा एफा नुनो मोनबोबाय थानाय जादों। दिनै फिन अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंखनाव थानाय खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा ओनसोलाव सुबुं धोन सोरजिनाय थांखिजों दख'रा आफादनि सिङाव थानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय थुलुंगाखां हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि देग्लायनि मेट्रिक आरो गोजौसिन आनजादाव सेथि नैथि आरो थामथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों थुलुंगाखां बरायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोनो। खुलुमबाय। देग्लायनि 2024 मायथाइनि SLC आनजादाव सेबा आनजादजों खुंजानाय जायफोर फरायसुला फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हाबाय बिसोरखौ खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा साबायखरजों लोगोसे गाहाम हामलायथि बावहरदों। लोगोसे फरायसाफोरनि उथ्रिसारनायनि गारजेन आरो फोरोंगुरु सारखौ जों खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोजोन गाहाम हामलायथि बावहरदों। आरो जायफोर फरायसुला फरायसुलिफ्रा देग्लायनि आनजादाव फेल जाबाय बिथांमोना गोसोखौ नार्भास खालामालासे मोजाङै मोजां फरायफिननानै एग्जामखौ होनांगौ। मानोना फेल जानाया फरायसानि जोबथा थांखि नङा। मानो जेनै देरहानायासो बाहाय गोजोननाय दङ। जों खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइखौ नोजोर बोनानै उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बरायनाय हाबाफारिखौ लादों। जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लायाव जेरै टप 10 थांनाय फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारि लायो। थिग बेबायदिनो खाजामाथि ओनसोलनि सिङाव जायफोर फरायसुला फरायसुलिफ्रा सेथि मासिआव आवग्रिनो हाबाय नैथियाव एबा थामथियाव आवग्रिनो हाबाय बिथांमोनखौ जों बरायनाय हाबाफारि लादों। दिनैनि समाव खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मान होनानै लेंहरजानाय उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां सेलब्रेसन मोसाहारिखौ जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायदों। लोगोसे बे हाबाफारियावनो बुंथिगिरि बराय बिबुंथि हिसाबै गाहाय आलासिखौ मोननो हादों। खाजामाथि गेजेर गोजौ फरायसालिनि गोरायुं मानगोनां गहेन चन्द्र बर' सार, लोगोसे खाजामाथि दख'रानि सिङाव थानाय सुबुं सम्पद डक्टरेट बिमुं मोननाय सानखां बसुमतारीखौबो दिनैनि बे हाबाफारियाव जोङो खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा लेंहरनाय जादों। दख'रानि सिङाव साबेसे फरायसा? जोंनि खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव गासै 56 जन फरायसुला फरायसुलिफ्रा होदोंमोन। बेजों लोगोसे खाजामाथि ओनसोलनि सिङावनो थानाय गुबुन फरायसालियाव फरायहैनाय फरायसाफोर दङ। बेखौ लानानै खाजामाथि दख'रानि सिङाव गासै 80 जनसो फरायसुला फरायसुलि दङ। दा बेनि गेजेराव खाजामाथि ओनसोलनि सिङाव गासै जोङो 7 जनखौ जों फार्स्ट डिभिजन मोननो हादों आरो सासेया जाबाय हाई सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोननो हादों। दा बेखौनो जों खावलायनो लुगैदों दिनैनि बे गोजोन बरायनाय फोरबोआव खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जायफोर दिनैनि समाव बरायजाबाय आर'नाइजों बरायजाबाय बिथांमोना जाहाथे इयुनावबो बे लेभेलखौ लानानै मोनसे लेभेलजों थांनानै गावनि फरायनायखौ लांबाय थायो आरो गावनि थांखिखौ सिगाङाव दोननानै फरायनायखौ लांबाय थायो। नङाब्ला दिनैनि समाव जायफोर फरायसुला फरायसुलिफ्रा बरायजाबाय एबा मेट्रिकआव एबा हाई सेकेन्डारियाव
मोजां पारसेन्ट लानानै उथ्रिनाया इयुनाव ओंथि गोनां जाहैयाबो जानो हागौ। बेनिखायनो दिनैनि समाव जायफोर फरायसुलिफ्रा बरायजानाय फरायसुलिफ्रा गावनि थांखिखौ सिगाङाव दोननानै सासे मोजां फरायसा जानो हायो। इयुनाव गावखौ जिउखौ दानायजों लोगोसे न'खरनि बिमा बिफा न'खरखौ नायनो हायो, लोगोसे ओनसोलनि मुं लाखियो आरो बर' माहारिनि थाखाय सासे सुबुं सम्पद जाहैनो हाथों होननानै दिनै खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे बरायनाय हाबाफारिजों थुलुंगाखां होनो थाखाय जों बे बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रेन्टारलजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।